खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। बाक्सानि सालबारि बाथौफुरियाव सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गेवलां रंजालि बैसागु फोरबो फालिथाय खुंदों। गेवलां रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि हाबाफारि बायदियै फुंनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो सालबारि दख'रा एबसुनि आफादगिरि देरहासार बसुमतारिया। लोगोसे बैसागुनि फिरफिलाखौ बिरहोयो बाथौफुरि गामि आफादनि आफादगिरि अतुल सरगिरिया आरो मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारि। बेजों लोगोसेनो गोजोन आरो खौसेथिनि असिलायै गुफुर फारौ बिरहोजेनो सालबारि बियाबनि एमसिएलए जय मुसाहारि, सालबारि फरायसालिमानि गोरायुं दख'र जगत चन्द्र बसुमतारि, सालबारि दख'रा एबसुनि बोसोनगिरि रहेन मुसाहारि, बिफां फुलि गायजेनो 21 नं सालबारि बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिनोद मुसाहारि। बेनि अनगायैबो गावनिफ्राय देरसिनखौ खुलुमो, मान बावो आरो उन्दैफोरनो अननाय होयो आरो बोर सारस्रियो। लोगोसे बेनि उनावनो गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ बयबो खौसे गाजा गोमजायै बरायनानै रंजायो। बे हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लादों बाक्सा जिल्ला एबसुनि बारग' हारिमु नेहाथारि बासिराम बर'आ। गिबियाव सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावदों। बे सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बैसाग दाननि 6 खालाराव बाथौफुरि बे गामि आफादनि लांगोनायाव बे बाथौ थानसालिनि लांगोनायाव सानसेनि हाबाफारि लानानै रंजालि बैसागोखौ फालिदों आरो बे फालिनाया दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे बिथोनलाइ दंखायो जे मोनफ्रोमबो दख'रा लोगोसे दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि बाक्सा जिल्लाया बेखौ फालिखांबाय। दा बे फालिनायखौ मोनफ्रोमबो जायगायाव मोनफ्रोमबो गामियाव बेखौ लांनांगौनि थाखाय बेखौ बिथोनलाइ होनाय दंमोन आरो बे बिथोन बायदिनो सालबारि दख'राया दिनै मावफुंदों सानसेनि हाबाफारि लानानै। आरो बेवहाय जोङो बेखौल' फोरमायनो सानदों जे जोंनि बर' माहारिनि मोनसे जे आब्रुथि गोनां हारिमु बे जेब्लायबो गोजोर जायो। मानो होनबा जोंनि मोनसे आब्रुथि गोनां माहारियाव आब्रुथि गोनां हारिमुआव जोंहा दङ गेदेरफोरखौ सिबिनाय खुलुमनाय आरो उन्दैफोरखौ अननाय। दा बैसागो बोथोराव बे जायो। जोङो बैसागो बोथोरखौ गोदान बोसोर हिसाबै जिहेतु लायो नैबे जोंनि आसाम रायजोनि सा सानजा रायजोनिया। दा गोदान बोसोराव जेरै बिफां लाइफाङा गोदान खिलियो आरो गोदान मिजिं लानानै जाहाथे बयबो आवगायनो हायो बा गावनि सिमांफोरखौ जाफुंसार होनो हायो। बे बोसोरा जाहाथे जोंनि बर' माहारिनि गेजेराव खौसेथि अनलायनायजों दावगालांनो हायो बेखौनो जोङो खावलायगोन आरो बयबो जाहाथे जोंनो आफा आनान गसाइया बोर सारस्रिथों। जाहाथे जोङो जेब्लायबो जयैनो खौसेयैनो रुजु-रुमु जोङो जाहाथे रायजो जालांनो हायो। लोगोसे बर' माहारिनि थांना थानायनि थाखाय जेखिनि जुजिनाय आरो बे जाहाथे एकदम मोगथां महराव मोनो। जों मोनथिदों जे बर' माहारियाव गोबां बेबायदि अलखद सौफैयो गेजेर गेजेर जाय समाव जोङो खौसेयै जुजिनो गोनां जायो आरो दाबो बेबायदि समाव जोंहा दङ। दा बिनि थाखाय जों जुजिनांगोन आरो खौसेयै जोङो बेखौ बारहोहरनांगोन। बेखिनिखौ मिजिं होगोन। फरायसा आफादा गोबां नेमखान्थि होबोबाय बैसागु रंजालि बैसागु समाव खाम सिफुं लानानै मोसानांगौ बा बायदि गुबुनारि दोरोङारि बायदि दामनाय लायालासिनो खाम सिफुंखौ लानानै मोसानांगौ होननानै थेवब्लाबो गोदान मुगाजों गोरोबनानै साउन्ड दामनानै मोसानायखौ जों दासिमबो नुनो मोनो। माबायदिखौ लालांनो सानो? दा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायनाया बे दंखायो जे जोंनि दोरोङारि जे दामजु बे दामजुखौ लानानैसो जोङो बैसागोखौ फालिनांगौ आरो बिनि थाखायनो नैबेफोर हाबाफारिया दख'रा आफाद, जिल्ला आफाद आरो दालाइसा आफादनि दिन्थियाव नैबेखौ जोङो दिन्थिनो थाखाय जोङो नाजादों। जोंहा दोरोङारि दामजु दंखायो आरो जाय दोरोङारि दामजुआ दिनै खाम, जथा, सिफुं, सेरजा, गंगनाखौ थरखाखौ जों मोननो हाबाय GIआव जग्राफिकेल जे इन्डिकेसनाव जों मोननो हाबाय। दा बेखौ जों हमथानांगौनि दायथ'आ जोंहा बयहाबो। 13 दामजु दंखायो आरो जाय दोरोङारि दामजुआ दिनै खाम, जथा, सिफुं, सेरजा, गंगनाखौ थरखाखौ जों मोननो हाबाय GIआव जग्राफिकेल जे इन्डिकेसनाव जों मोननो हाबाय। दा बेखौ जों हमथानांगौनि दायथ'आ जोंहा बयहाबो। 13टा जे जग्राफिकेल इन्डेक्स जोङो मोननो हाबाय। बे GI मोननो हानाया जोंनि थाखाय बे बोसोराव गोग्गाथाव। बेखौनो जों लानानै रंजानांगोन। बेनो जोंनि हारिमु।
दा नैबे समाव नोंगौ गोबां जायगायाव लामा सामा आवथेलाबायनाया गोबां जादों आरो बियो माने बे जिखिनि टेप रेकर्ड डेक बायदि बायदिजों मोसानाया जोंनि थाखाय जोंनि हारिमुखौ बारा गोजोर खालामनायखौ जों नुवा। दा बेखौ गारनानै जों जुदि गावनि थाखानाय दामजुखौ जोङो बाहायनो हाथारनांगोन आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दख'रा आफादफोराव बैसागोनि सिगां जे हारिमु मावबादा बेखौ होबोनाय जादों। नाथाय दुखुनांथाव गोबां जोंनि दख'रानि बेन्दोङाव जायफोर हारिमु मावबादा होदों गोबां लाइमोनफोरानो बेहाय खम बाहागो लायो। दा बे जाहाथे जोंनि गारजेनफोराबो बेखौ खावलायनांगोन गावनि गथ' गथायखौ गावनि माने फरायसाफोरखौ जाहाथे बे हारिमुनि मोनसे गोनांथि आरो बेजों जोंनि सिनायथिया दङ। दा बेखौ हमथानांगौबा जों सोलोंनांगोन, जों रोंनांगोन, जों मिथिनांगोन। मात्र जोङो खोनासंबाल' जानाय नङा, बेखौ जोङो जाहाथे आखाइजोंबो बाहायनो हायो। साफा सानैया रोंबाय, बिनिफ्राय जों सोलोंनांगोन। जोंनि गेदेरनिफ्राय जों दिनै जुदि सोलोंना लायाबा गाबोन समफोर बे गेदेरा रुंसारि जालांबा सोरनिफ्राय जों नागिरना मोनगोन, सोरनिफ्राय जों सोलोंगोन। दा बिनि थाखायनो जाहाथे जायफोर गेदेरफोर दङ, फोरोंनो हानाय फोरोंगुरु बिथांमोन दङ, बिथांमोननिफ्रायनो जों लाखिथारनांगोन। आरो बेखौ सोलोंनो लुगैनाय मोनसे इस्साया, गोसोआ जाहाथे जोङो जेब्लायबो दुंलाबो। जों गुबुनखौ नुदों मास मोनसे सिगां माने तालिम जायो, रिहार्साल जायो, नाथाय जोंनियाव खाम जथा सिफुंनि गोमसारनाया गोबां खम, डेकनि गोमसारनाय, साउन्ड बक्सनि गोमसारनाया एसे बारा। बे दाबो नुजादों। दा बेखौ जों एसेब्लाबो गारनो हानांगोन। जों हाजासेखौ एरायनानै गावनिखौ बरायनानै गावनि खुगाजोंनो गावनि दामजुजोंनो मोसानो नाजानायखौ जों लाखिनांगोन।